नमस्कार खुलुमबाय मैं हुआ ब्लॉक जेम्स मुसाहारि आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द बिथांमोननो टी पार्टी नायदों आरो साहा पार्टी नायदो गाइखेर बायदिसिना नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबाय था आरो गोबां खोथा रायलायनो दङ फंबायमोनजों गोबां बाथ्रा खोन्थानो अब्ला आं दिनै फंबाय बिनानावमोननो आं खारखांनानै मा जानांगौ खोन्थानोसै एसे गोबां फंबाय बिनानावमोनानो आंनाव सोंबाय दङ आदा जों खारखांनानै मा जानांगौ होननानै दिनै माखासे मानसियानो खारखांनानै एक्सट्रा जेबो जाया माने एक्सट्रा माने जों न'आव जि मोनजादों सोरबा सोरबा फंबायमोनाथ' फैसायानो गैया एक्सट्रा जानो हानाय आं बेखौबो नुनो मोन्दों एक्सट्रा बायना जानो हानाय गैया थेवब्लाबो हानायमानि एक्सट्रा जानो नाजा आरोना एसे जेरै ओंखाम ना बेदर बेजोंल' जाया ओमफ्राय आं जानायनि एसे एक्सट्रा बुस्थु खोन्थानो होनसै नोंसोरनो आङो जोंनो प्रटिन नांगौ जायोना प्रटिन नांगौ जायो मा जानांगौ जायो जों फार्स्टआवनो आलमन्ड बादामा खमसे खम पार डे गरब्रै गरबा पार डेयाव आलमन्ड बादामखौ बै गिदिर गिदिर बादामा बेखौ नोङो सोमनानै जानांगोन आलमन्ड बादामजों लोगोसे आरो नों किसमिसबो जानांगोन गरथाम गरब्रै बेफोरावबो एक्सट्रा नों माबा मोनसे मोनगोन बेनिफ्राय मासबि दाउदैखौथ' जाखाथारनांगोन प्रटिननि थाखाय दाउदैयावबो एसे मोनगोन नोङो दाउदैनि गोमोखौ गारनानै गुफुरखौ ओमफ्राय गाइखेर नांगोन नों गाइखेरजों माने मा होनो मोनसे दालिया होननाय मोनसे दङ ना खिर बे दालियाजों संनानै जा माने गिलाससेबाबो सानसेयाव अब्ला गाइखेरबो मोनजाबाय दालियाबो गमनिसो ना बेयाव मा दङ प्रटिन दङ अब्ला नों दिनै एक्सट्रा जाबाय मा जाखो जोंनियाव दालिया जाबाय बादाम जाबाय ओमफ्राय साना मुग दाल बेफोरखौ सोमनानै जाथारनांगोन बेनिफ्राय मा खालामनांगोन नोङो गोबाङा बुंदो आदा जोङो माने वाइटआ माने रेजें जायाखै रेजें जानो लुबैदों नोङो रेजें जानो थाखाय लं रानिं होनाया नों स्ल' होनांगोन अब्लानिया नों रेजें जागोन मानसिया ओमफ्राय जानायखौ माबायदि लाखिनांगोन नों डाइटखौ दा ओंखाम जानाय बा बेदर जानाय बेखौ नों सानफ्रोमबो मोनसे लिमिटआव जानो हानांगोन मानसिया नों बडिखौ खमायनोब्ला बा वाइटखौ लस खालामनोब्ला आरो मोनसे लिमिटआव लाखिनोब्ला मा खालामनांगोन नोङो मोनसे सानफ्रोमबो खब'बा जायोबा खब'बा रुटि गांनै बा रुटि गांनै बेदर दरनै बा दरनै बिदि मोनसे लिमिट थायोना जानाया आप डाउन जानाङा जानायखौ सानफ्रोमबो माने दिनै बुरजा दिनै खम बिदि जानायखौ मा खालामनांगौ मोनसे लिमिटआव जानांगौ आरो ओंखामखौ अब्लानिया नोंनि बडिया मोनसे लिमिटआव थागोन आरो नोङो खारनायाबो नोंनिया बारायलांबाय थागोन नों जानायखौ आप डाउन खालामबा मालाबाबो नोंनि माबाया आप डाउन जाबाय थागोन वाइटआ बेनिखायनो आं बेखौनो बुङो आरो एक्सट्रा डाइटखौ फिथाइ सामथाइखौ 100% हराव सानफ्रोमबो उन्दुनो गोनां समाव माने ओंखाम जाखांनानै थालिर थाइनै बा थाइथाम जा थालिर जायोब्ला मा जायो नोंनि उदैया क्लियार जाजोबो बेखौ बिराद मोजां क्लियार खालामगोन फुङाव नोंखौ खारनायाव माने हेफाजाब होगोन आरो थालिरखौ मासबि सानफ्रोमबो जाथार एसे जा अब्लानिया माने एक्सट्रा नों प्रटिन मोनबावगोन बिदिनो आपेल हायो मा हायो बायदिसिना जाबो आरो ना अब्लानिया नोंसोरनिया जायफोरा आंनाव कुइसन खालामबाय दंमोन आदा जों खारखांना मा जानो बेफोर बुस्थुखौ जा आरो हानायमानि ड्राइ जेसेबां हायो ड्राइखौ जा आरो ना जेनेबा ब्रेडआवबो दङ ब्रेडखौबो जाजायो ड्राइ बुस्थुखौ जा जेसेबां हायो अब्लानिया बै ड्राइ बुस्थुआव बांसिन प्रटिन थायो प्रटिन गोनां बुस्थुखौ जा नोंसोरो अब्लानिया नोंसोरनि देहायाव माने इनार्जिया आरो बारायबावगोन आरो फंबाय बिनानावमोन खारखांनायनि उनाव दैखौ 5 and 6 लिटार लोंथार पार डे दै लोङाबा गोबां प्रब्लेम जानो हागौ देहायाव आरो सानसेयाव मोनथाम पेकेटबाबो ORSखौ लोंथार मोनसे पेकेटाव 20 टाका लायो मोनथाम पेकेट लोङोब्ला मा जागोन 60 रुपिस खरस जागोन ORSखौ मास्ट बि नांथारगोन एनार्जिनि थाखाय फंबाय बिनानावमोन बेखौ इउज खालामथार लकेल होनदों माथो लकेल जाखागोन नेपालिफोरनि लकेल होनदों गाइखेर लोंनांगोनलै फुङाव जोबोर गोजोननाय मोनबायलै गोजोननाय मोनदों आरो मा होनो आब'ना नोंसोरनि खिनिखौनो होबाय आरो ना गाइखेर होनांगौ दहायनो गाइखेर होखादोंमोन आंलाय आरो साहा सानदों माने गाइखेर साहा गाइखेर साबो दं साहा दंबोथ' गाइखेरालाय बेबादियानो दे सुकियाव खारखानायबा अमा खाम जानो हागोनलै 5 किल' लांबा बहुत जागोन उतरसेयाव माबा बायदोंमोन ना सेरसेसो लानानै सुकि थांखाना लायनो थासोमलि बायदो दे भाई थासोमलि जागोन आं जानो लुबैनानै फैदो उदै बुंखानाय ना गोथाव लाबोदोलै आदाया दखानाव गैयालै जेबो बेयाव आरो गिनो नाङा भाई
थासोमलि जागोन र' थारमाने गिनो लागालै नोंसोर खारग्रा मानसिनो जानला मोनला दा गजाफोरखौ जागोन ओमफ्राय थाव गाज्रियाव बानायनायबा सेसखा उदैया मास्टारनो होनांगौ नोंसोर मास्टारनो जाबाय लिंखो गाबोन फैबावदोलै सार एक मात ना एक मात ना फैबा फैफिनलायदो खनसे एक मात फै फैबावदो खनसे जों एबार जमा सकियाव थांनोसै थासोमलि जागोन ना जाया आं बिराद गोथाव मोनो भाई जों मोनजायाना उदै बुंखानाय दिनै ना सासे मानसि बुंनांगो बायदि उदै बुंखानाय दे दिनै जागोन बे बुस्थुखौ फैबावनांगौमोन फैगोन ना गाबोन क'क्राझार थांग्रोनि ओइ माबायाव टिपट'आव थांग्रोनि क'क्राझार थांना फैबा फैफिनदो बे सबनिया जोंसा लानो थांगोन बेयावनो थांगोन र'दे लाथ'ना हान्थि लिंनायनि दै बथलसो नांबावगौमोन माथो ओइ थासोमलिया बिराद दंबायोलै जाथारनांगोन सा दंबायो आरो आदा जेम्सआ जोंखौ बेफोरबायदि खारनाय फोरोंफैनायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों सिगांथ' जों इदि खारनोनो हायामोन इदि जमा जमाबो खारफेरामोन हारसिं खारोमोन खारबाबो इदि खारनो हायामोन आरोना दा नै मास मोनसेसो जाबाय आङो सिगां 80 किल'मोन दा मास मोनसे जाबाय खारै खारनानै आं 5 किल' खमायबाय जोबोद मोजां मोनदों आरोना खारनानै देहाफोरखौ स्ट्रं मोनो फुङाव दा आङो सिगां 8थायावसो सिखारोमोन सिखारनोनो हायामोन आरोना दा आङो मथा-मथि 4थासोआव एलार्म होना लायो एलार्म गाबिनि सिगांनो सारि मोनो माने मायबा मोनसे खामानि दोङो थांनांगौ थांथारनांगौ माबायाबो जाबाय आरोना मोनबाय थायो आरोना स्ट्रं मोनदों देहाफोरखौ नों खमायनाया बेनो आरो सोरबा माने वेटखौ खमायनोब्ला बडि खमायनोब्ला लं रानिं होनांगौ गुसुं रानिंबा जाया दा जोङो 12 किल'मिटार गाहाम होदो नङा बिदिनो उइकलि होबाय था खेबसे लं खमायलांजोबगोन दिनैबो 15 किल'मिटारफ्रामानो जादों फ्राय ओरै सकिजों खारदो मोजां नांदो दाबो गोलोम गायाखै थेंक इउ आदानिसिम वेलकाम बिदिनो गेजेर जोंखौ फोरोंनो थाखाय फैबाव 100% आं हेफाजाब होगोन आंबो गोजोननाय मोनदों नों लं रानिं होबाय थाबानो खम जागोन आरो जानायखौ मोनसे लेभेलाव जादे ओमफ्राय ओंखाम बेदर बेफोरखौ बुरजा जानाङा फिथाइ सामथाइखौ जेसां हायो ओंखाम जाखांनानै थालि जा हराव उदैया क्लियार जायो बेनिफ्राय बुजिबाय सुबनकाटा आनसलिक एबसुनिसिमबो रोजा साबायखर बिथांमोना आदाखौ लिंना लाबोनायनि थाखाय जोंखौ फोरोंजानो मोननायनि थाखाय रोजा साबायखर थेंक इउ बेसेबां 15 किल'मिटार होदोना जों दिनै माने उइकलि माने खेबसे होदो नोंसोर बिदिनो 15 किल'मिटार सप्तायाव खेबसे होदे अब्लानिया 5 किल'मिटारावबो खामानि होगोन नंगौना उइकआवल' ओमफ्राय गाबोन स्पिड खारनानै 5 किल'मिटार 6 किल'मिटार एसे ना बेखौथ' नोंसोर बुजिखाबाय रुटिनखौथ' बुजिखाबाय ना आं बेखौनो बुंनो सानो दिनै जोंनि साहा ओनसोलाव नंना नङा फौजि बेसेबां दं नोंसोरनि एरियायाव बहुत खम ना गैयाबा सानैबा साथाम दं ना अब्ला बेनो आरोना दिनै नोंसोरबो बेफोरबायदि फिल्डआव जमा नांनानै खारोब्ला आरो उन्दै गथ'फोराबो मा नोंसोरखौ नुनानै गोसो गुदुं जागोन नंना नङा आं बुंनो गोनां बाथ्राया बेसो आरोना दिनै साहा ओनसोलाव आं मानो फैदो बेखौ नोंसोर सानाखै मिथिया नंना नङा दिनै जोंनि बेफोर एरियायाव फौजि मानसि गैया बा फौजि मानसि गैयाब्ला मा सोरबा दिनै नोंसोरनि गेजेराव सानै साथामा मोनलांबा नंना नङा अब्ला गुबुन गथ'फोराबो गोसो गुदुं जागोन आरो नोंसोरनि खारनायखौ नुबाय थाबा गुबुन गथ'फोराबो गोसो गुदुं जागोन बिमा बिफाया नंना नङा दा जोंनि बे साहा ओनसोलाव मा फौजिनि थाखाय ट्राइ खालामथारा रावबो खालामोना खालामाना अब्ला जोंनिथिंनाय बरमा ओरै जाला सिमला ओरै न'सेयावनो 4 गाहाम दङ बरमायाव ओमफ्राय जोंनि बागानपारा एरिया मुसलपुर एरियायावबो गोबां खम सासे सानै आरो एक्का दुक्का ओमफ्राय साहा ओनसोलाव आरो खमबाव अब्ला जोंनि साहा ओनसोलनि गथ'फोरा जाहाथे माने जोंखौ नुनानै आंखौ नुनानै नोंसोरखौ नुनानै उन्दै गथ'फोरा जज जायो नंना नङा आं बेखौ सानो आरो बेफोरबायदिनो दिनै आं बेयाव फैनानै नोंसोरखौ खारनाय फोरोंफैयाब्ला मा जागौमोन नोंसोरबो जमा जानाय नङामोन नोंसोर जमा जागौमोन ना रावबो जमा जानाय नङामोन ना हारसिं खारगौमोन अब्ला जों दिनै मोनसे अनलायलायनाय माबाखौबो नुनो मोनो दिनै नोंसोर सब गुबुन जायगानि जों मोनसे अनलायलायनाय माबाखौ नुनो मोनो आरोना जों माने खौसेथि जानांगोन ना अनलायलायनांगोन नंना नङा जेनेबा गासैबो बिदाय फंनिनि फिसा होनना साननांगोन बा नोंबा नों आंबा आं बेफोरबायदि खारनाङा दिनै आङो नोंसोरनि गेजेराव फैनो हालाब्लाबो नोंसोरो गावबा गाव खारनाङा जेरै आं नोंसोरखौ ग्रुप बानायनानै खारहोदोंमोन बे मोनसे माबाखौनो लाखिदे अब्लानिया आंबो गोजोननाय मोनगोन आरोना जों जेरै ग्रुप खारदोंमोन गथ'फोरा दिनैबो बिदिनो खारबाय दङ आं जोबोर गोजोननाय मोनगोन आरो नोंसोर गावबा गाव मालाबाबो जालायना दे
मानो होनबा जोंनो दिनैनि दिनाव नोंसोरथ' नुनो मोनदों सिटुवेसना बर' हारियाव मा जाबाय थादो नंना नङा जों खौसेथि गैया नंना नङा खौसेथियाथ' जों गासैबो दोंखाजोबो नंना नङा नाथाय जोंनि किसु गिदिर गोलावफोरा मिडियायाव सानफ्रोमबो नांलायना खोन्थिबाय थायोना बेखौ नुनानै मा जादों दुश्मना बै दुरबलखौ नुनानै आरे बिसोरनिया गिदिर गोलावफोरानो जेबो गैया हदाय नांलायो होमबाथ' जों पाब्लिकखौथ' बुथारखागोन नंना नङा बै दुश्मना बेफोरखौ थारमाने दुश्मना बेफोरखौसो नोजोर होयो दा आङो ससियेल मिडियायाव बारा बुंनो हाया इफोरनि बागै बुंनो गोनां जायोबा आंखौ सोरबा माइबायानो बुंलायगोन नंना नङा खिन्थु जों मिथिगौ आरो बाथ्राखौ ना दुश्मना जेब्लाबो दुरबलतायाव गावो आरो आं नोंसोरनो फंसे बाथ्रा बुंनि दिनै फंबायमोन एडभान्स जा होनना बुङो ना सानफ्रोमबो एडभान्स जा होनना बुङो दाख्लै जानानै थांबाय जाथाय नंना नङा जाथाय जानानै थांनायनि उनाव दिनै मा जाखो जों स्रि जाजोब्बाय ना खिन्थु दुश्मना गोसो सिङाव स्रि जायाखै बुजिद' दुश्मना नोंखौ आरो दुरबलखौ नागिरबाय थायो बुजिदों ना दुश्मना मालाबाबो स्रि जाया दुश्मना नोंसोर स्रि जाबाय बा दुश्मना आरो मा खालामबोयो आरो नायबाय थायोबोयो दुरबलखौ होमब्ला दुरबला दा बबाव जागोन दा दुर्गा फुजा फैदो नंना नङा दुर्गा फुजा फैदो नोंसोर दा पाहार सेर सेर सोरबा सानै साथामदो फैगोन फुजा नायनो नंना नङा सिनेमा नायगोन सानै साथामदो थांगोन सोरबा नोंसोरखौ बुथारनानै दोनबा मा खालामगोन आंनि कुइसन दे सोरबा सोरखौबा दुश्मना बुथारनानै दोनबाय ना सानसावनो ना अब्ला नोंसोर मा खालामगोन सोरखौ दाय हमगोन दा सोरखौ दाय हमगोन नै दुश्मननि खामानिया बेफोरबायदि बुजिबाय दा बर' सेंग्रा गथ'फोरखौ दा दुर्गा फुजा फैदो जोङो जेबो सानला गावबा गाव हारसिं बेरायदो सानै साथामदो न'आव थांदो सोरबा नोंखौ बुथारना दोनबाय होमबाना जों सोरखौ दाय हमगोन नंना नङा बेनिखायनो एडभान्स जानांगोन माबायदि एडभान्स जोङो माबायदि जमा थानो रोंनांगोन जमा न'आव थांनो हानांगोन नंना नङा बेफोरबायदि एडभान्स जानो रोंना साननो रोंनांगोन जाखांबाय आरो मा जाबावगोन बे बुस्थुखौ नायनो रोंनांगोन नङाबा जोङो बै फैनो गोनां बुस्थुखौ जों एडभान्स साननो रोङाबानो जोङो मा दा जों एडभान्स साननो रोङियावनो गादब जाबाय दङ जों बेनिखायनो एडभान्स साननो हानांगोन आरो ना दुर्गा फुजा फैदो मा फैदो होननानै बारा माबा जानाङा जमा फै जमा थां मिथिबाय माने दुश्मना सानफ्रोमबो दुरबलाव नाख्रेबो बुजिदो ना अब्ला आंनिफ्रायथ' जेबो बुंनांगौ गैला नोंसोर गासैबो ग्रुप जानानै खार आं नोंसोरनो फोरोंजोबखाबाय उइकलि एक्सारसाइसखौ होखाजोब्बाय ना माला वर्कआउट खालामनांगौ माला बेसेबां लं होनांगौ लं खालि वर्कआउट लानाङा स्टार्टिं माबायदि लानांगौ सब होजोबखाबाय नोंसोरनो उइकलि अब्ला आंनिफ्राय जेबो बुंनो गोनां गैला आं जोबोर गोजोननाय मोनदों नोंसोरनो बेफोरबायदि फोरोंफैनो मोननानै बा नोंसोरखौ जमा खालामनो मोननानै आं जोबोर गोजोननाय मोनदों आदा फोरोंफैनायाव एसेबाबो मोजां मोनदों जों माब्लाबाबो बिदि जमा खारामोन आरो दा जोङो जमा खारनानै एसेबाबो इमप्रुभ जादों आरो जोङो नाजालांबाय थागोन बेबायदि नाजालांबाय थागोन आरो जों गासैखौबो लोगोफोरखौ जमा लानानै खारगोन आरो गुड आंबो बेखौनो सानो नोंसोर माने गासैबो जमा लोगो नांना खारदे जों हारसिं नोंबा नों आंबा आं बिदि सानना गोसोखौ गोजोननाय मोनबाय आदाया फोरोंफैनायनि थाखाय थेंक इउ जमा खारनानै थेंक इउ फंबाय बिब्दिनो नोंसोरो माने गावबा गाव जाना दे রানিং কৰি ভাল লাগছি লং ৰানিং কৰিলো 10-12 কিলোমিটাৰ ভাল লাগিছে না লং কৰি কিনে কিবা এনেকুৱা ৰানিং কৰা আছিল আকলে নাছিল আগতে আৰু এনেকুৱা গ্ৰুপ ৰানিং কৰি কিনে কেনেকুৱা লাগিছে গ্ৰুপ ৰানিং কৰি ভাল লাগিছে না এনেকুৱা আমি এটা কিবা হ'ব লাগিব না সাপোৰ্ট কৰিব লাগিব এক দুসৰেকো না তেনেহ'লে কি হ'ব আমি ভাল কিবা হৈ যাব ইমপ্ৰুভ হৈ যাব না ইয়াৰ কাৰণে মই আহিছে তোনথাৰ আমাৰ মানে এইটো উত্তৰ মানে এইখিনিত বহুত ফৌজি কম আছে এটা তোনথাক দেখা পাই কেনে হয় না বেলেগো আৰু আহি থকা যোনটো ইয়ং জেনেৰেশ্যন নতুন ল'ৰা ছোৱালীগিলাও কিবা হ'ব তোনথাক চাই কেনে জছ হ'ব হয় না নহয় ইয়াৰ কাৰণে মই আপোনালোকৰ ইয়াতে আহি কেনে বহুত ভাল লাগিছে